दिनै निज्लागुरि निजोरा इक' टुरिजम एन्ड पिकनिक स्पट बेयाव फैनानै जोबोद मोजां नांदो आरो रायजोफोरा एसेबां सापर्ट खालामदों आंखौ आरो जायगा जोबोद मोजां बयबो फैनांगौ बयबो फैदो आङोथ' गावनिबो मेथाइ खनदों आंनि माने गोदान मुभिनि दाखा जोमै मुभिनि दोंसे माने जोबोद मेथाइआथ' बिराद हिट जादों बे मेथाइआ सेवालिनि बारफुनाय बे मेथाइखौ आं फार्स्ट खननायमोन आरो आदिबासि एसामिस खनाखै आं आदिबासि आरो हिन्दी बर' खनो आरो दायोथ' जेबो जायाखै स्टार्टसो जादों आरो जोबोद हाइ लेभेलाव माने हाइ लेभेलाव थांनो गोसो दं दा नोंथांबायदि गोबां खुंग्रा दा बर'नि गेजेराव ओंखारनानै दं ओमफ्राय दा जाखांफुनाय सिंगारफोरखौ मा बुंनो गोसो बयबो आङो बेखौनो माने बुंनो सानो जे बयबो क्लासिकेलखौ लायोबा मोजां जायो आरो बे फिल्डआव फैयोबा मा बुंगोन दाथ' जोबोद आंथ' फिसानिफ्रायनो मेथाइ खनो जोंनि बिमा बिफाफोरा जोंनि माने फिसाफोरखौ जोंनि बर'नि फिसाफोरखौ बयबो माने क्लासिकेलखौ लायोबा जोबोद मोजां जायो आरो माने क्लासिकेल स्कुलाव जुदि जइन खालामोबा